Guys, जों बिदिनो भिडिअ खालामबाय थायो एखायनो गासिबो मोजां मोनजायो। बियो मालायदों बेबायदि डायलग होबाय थानाय बुजाखांबाय। गाबफ्रावबाथाय गैया फानलु जानानै। आंखौ लाङानो। गावबा गाव जिनिस गावबा गाव जा। ओइ जा। नै सासे मानसिया फैबाय। होगोन बाराखौबा। Oh, don't not disturb white man. Black and white. Black and white này. Black and white basi đèn. Ôi à, bố chết của một bố của lại. Ơi lẹ. Bơi lại. Mua răng lẹ. Ê lẹ giờ đâu. Lơ cơ. gì cơ. Anh à là lấy đừng cơ. Ơi, anh cái mà bút thủ tông. Nên cái xí làm bộ. Video nó mới dần lên nung làm mặt thế. Video khổ vả. Anh chùm nó này. Ha ba đi xem mà khang ở đây. Thấy đẹp. Biết tôi đọc sao không nói lại. Ơi. Mà lạnh về được cứ. Hello. Hello, chị. Hello, papa. Guys, जों बिदिनो भिडिअ खालामबाय थायो एखायनो गासिबो मोजां मोनजायो। बियो मालायदों बेबायदि डायलग होबाय थानाय बुजाखांबाय। Wow, फानलु जाबाय। बेदरबो जायो बिसोरो गोगोम जाखायो। गोगोम जानाय खावलाय हरदों। नोंथांमोननो माबा मोनसे होनदों नोंबो। सामोनिफ्राय जोङो जाखांसिगोन आरो आफ्टारबाय जासिगोन। औ, नों जाग्रोनो हागोन नामा? लागाव। सानैबो बेदरखौ खुरैसे जायो। जाखांबा मालायनिखौबो खावो। सिखावगोन जा। वाव! फानलु जाबाय। दा जेसा माबाजों आलुखौ फानलुखौ जानायखौ। Guys, mình biết rất nhiều phần nuôi ra này hay ai ăn trong cặp đứng. Ơi, what disturb nơi ओंख्रि दङ इखौनो नुवा नामा नोङो मेगना खाना नामा? Anh लाजोब्बाय ना लाजोबनायनि सान नुदों आंखौ आं लानाय ना आंनिया ना गाइसमोन ना बिसिनिया अमा बेदर आंनिया ना guys मा माबा आंबो एसे माहाय आलुजों आलु नायालाय एसे आलु दं दा नै सानफुङाबो बिराद बानलु जानो हायो जादों बानलु जादों नङा आधा जाखांबाय बेयो बानलु जानो हाया गाबख्रावो नैबे फिसाया टिक्लुआ
दालिखौसो लोंबाय बियो आंनिखौ खावनानै जाखांनासो दै लोंगोन आंथ' बिदि जानांगौ वाव सानैनियाबो ओंखामा समान दोङो नों फानि जाया गावनिखौ हरलाबाय थायो दे जादो बेदरखौ मालाबानो जाजोब्बाय सासेया जाजोबनो रोङा बेयो जानो रोङा नखौ नै गैला बिनिया नै 0 बिनिया मेरला दंबावो नोंस्रा मामाया नुहैसिगोन एबार मिथिबाय फानलुखौ बोरै जादों बेलाय होनना जासिगोन आरो औ आं गैयिखाय जानो हादों माथो बिलाय होनलायगोन ना गासैमोन जाहा मामाया गैया जाहा आबैया लोमजादों खारन माखासेयाव थांना दोनहैयो दुखुनांथाव लोमजाना दङ आरो बेबो आबैमोनजों थांफागोन आरो ओमफ्राय सानसेयावनो थांगोन सानसेयावनो फैफिनगोन मबेयाव बाक्सायाव ओमफ्राय आंबो थांफागोन आरो सोर थांगोन ना सोर थांगोन आबौ आगैमोना आं ओमफ्रायो बाबा होनदों आंखौ लाङानो आंसो हाला आंहासो दाउखि नाम थागोन नामा आंहा दाउखि नाम थाबाथाय सेस गरसेबो दिनो मोना थरसेयाव गरसेबो दिनो मोना थरसेयाव हो मिथिबाय अके बुबे वाव जाजोबखांसिगोन गरसेबो दिनो मोना दै बेसो आंहा हले बुरजा दंबावो आं मा खालामबावगोनलाय बे बेदरखौबो जाजोबनांगोन बेनो मने आं बेखौ जाया होमबा नों जेनगोनसो माथो जाजोबनांगोन आं मोनो बुथुमनाय गैयालै नाहा कसमोन आं जाया बेखौ हानत आं जाया आयं बेदरखौ बेयो मोनजाया दादिया आङो बेदरखौ जाजोब्बाय आं हालालै वाव स्लिम खालामबाय खत्म नहीं हुआ अभी तक है थोड़ा है उसको साफा करना पड़ेगा पूरा फिनिश इनिखौ नाय मोनसेबो गैया आंहासो थासिगोन नामालै दाउखि नाम थाबायलै आंहा दाउखि माइरायानो थाबाय नोंनियालायनो सानफुङानो थाबाय आंनो थामारबाय दाउखि नाम गावनो बुंबाय ओमफ्राय गावनियानो थाबाय बिदि गैया हनै खोल्लैजोबनो जाबाय आंथ' गरसेबो खोलैयाखैलै बिदि ओंखामफोरखौ खोलैनानै जानाङा आंबा खोलैयाखैलै थरसेबो नेक्स्ट बारनिफ्राय दै ओंखाम खोलैनाय गैया बादिनांगोन मिथिबाय नेक्स्ट बारनिफ्राय जायनो ओंखाम खोलैयो बेनो बोरमा खि नामा आरो गाइसमोन आं जेनबाय
इदोंबो जेनबाय बेदोंबो जेनबाय दंबावो आंनिया एसेनि आंनिया नामानो थाबाय दाउखि आलासि दोनबायलै Ha, guys, Finish! chào khi năm lần nhà ông bà Deh, 1, 2, 3 Guys man, माबायदि मोनखो जोंनि ओंखाम जानायखौ होनदो Guys, man! Saya boleh tapera. होबाय आंखौ फंसे होबाय बेयाव होबाय थायो बियो Ngay anh nhá. वाव साफा सुनाय हेन जाबाय बियो बेदरखौ खोबना दोनबाय दा मोनाव जाबावगोन बियो डेन्जार जासुलिखायो जोङो दिनै थुरसिखौ बेयाव दोना नोंनि जानाय खालायखौ नों गारनांगोन नंगौना नङा Nanggo, guys. आगैया गावनि आखाइ सुनायखौ गारहैनांगौ दे फरना हो दे आगैया गावनि आखाइ सुनायखौ गारहैनांगौ